जों एबार क्लास 10 नि रियेल नाम्बार्सआव फैदो खोन्दो 1 आव क्लास 10 नि बे खोन्दो 1 आव मा होनो रियेल नाम्बार्स जों सिगां कनसेप्टखौ बुजिग्रोनांगोन रियेल नाम्बार्स माने मा होमबा रियेल नाम्बार्सआ जाहैबाय रेशनेल नाम्बार्स प्लस इरेशनेल नाम्बार्स इक्वल टू रियेल नाम्बार्स दा रेशनेल नाम्बारखौ मा होनदों रानजाब गासै अनजिमा प्लस रानजाब जोबै अनजिमा प्लस इक्वल टू मा होनदों नंगुबै अनजिमा रियेल नाम्बार्सखौ जों नंगुबै अनजिमा होनो नङा रानजोबथा अनजिमा रेशनेल नाम्बारखौ जों रानजोबथा अनजिमा ओमफ्राय इरेशनेलखौ रानजोबथायै अनजिमा होनो इक्वल टू नंगुबै अनजिमा थारमाने रियेल नाम्बार्स इक्वल टू रेशनेल नाम्बार्स प्लस इरेशनेल नाम्बार्स इक्वल टू रियेल नाम्बार्स दा दानिया फैदो रेशनेल नाम्बार्स माने मा रेशनेल नाम्बार्सआ माखौ होनो रेशनेल नाम्बार्सनि कन्डिशना ओरैबायदि जाहैबाय जेब्ला जिकुनु इन्टिजारखौ जोङो जेब्ला p बाय q जिकुनु अनजिमाखौ जों p बाय q जों फोरमायनो हायोब्ला नाथाय कन्डिशना जानांगोन q नैबे q आ डाज नट इक्वल टू 0 बे q आ माब्लाबाबो गाहायनिया 0 जानो मोना बे डिनोमिनेटरआ जाहैबाय बेखौ जों न्यूमेरेटर गाहायनिखौ डिनोमिनेटर होनो नङा बे गाहायनिया माब्लाबाबो 0 जानो मोना अब्ला माबायदि जोंहा रेशनेल नाम्बार जागोन हाफ 5 7 by 2 बेफोर रेशनेल नाम्बार्स जाहैजोबबाय नङा होमबा 0 by 2 बेबो मोनसे रेशनेल नाम्बार्स जागोन ना जाया नाथाय माबायदिया जोंना रेशनेल नाम्बार्स जाया जेनेबा 5 नैबो 0 होयोब्ला बेबायदि टाइपनिया रेशनेल नाम्बार्स जाया जाहैबाय थारमाने रेशनेल नाम्बार्सआ गोजौनि बै जोंनि नेचुरेल नाम्बार्स होल नाम्बार्स इन्टिजार्स odd number, even number, prime number, composite number बेफोर गासिबो रेशनेल नाम्बार्स जाहैबाय मिथिबाय माना गोजौआव जेनेबा नोंहा मिथिंगायारि नाम्बार जितु नेचुरेल नाम्बार्सआ 1 2 3 थालांबाय नङा होमबा गाहायाव जों 1 1 1 होनानै देखायनो हाया होमबा राननाय होमब्ला अटोमेटिक बियो रेशनेल नाम्बार्सआव फैबाय नङा होमबा गासिबो आगेनि बे नोंसोर मोनबोनायफ्रा गासिबो रेशनेल नाम्बार्सआव गोलैयो रेशनेल नाम्बार्स आरो मोनसे दंबावो बे गासिबो रानजाजोबो नों टार्मिनेटिं एन्ड रिपिटिं टार्मिनेटिंआ माखौ होनो गासिबो रानजाजोबो जेनेबा नों 1 by 2 होनबाय बे रानजाजोबगोन होनबा 1 पॉइंट होनाय लोगो 0 जाहैबाय 5 इक्वल टू 10 रानजाजोबबाय नङा होमबा थारमाने बे रेशनेल नाम्बार्स आरो किसुमाना रिपिटिं जागोन किसुमाना रिपिटिंआ माबायदि जायो किसुमाना रानै जेनेबा 0.33333 जेसेबां रानो बे मोनसे रिपिटिं फैबाय थागोन बेफोरबो जाहैबाय रेशनेल नाम्बार्सआव गोलैयो इरेशनेल नाम्बार्सआ माखौ होनदों इरेशनेल नाम्बार्सआ जाहैबाय बेनि जेनेबा बेयाव गासिबो रानजाजोबा नन रिपिटिं एन्ड नन टार्मिनेटिं इरेशनेल नाम्बार्सआ माने गासिबो रानजाजोबा माने माबा नङा माबा मोनसे फैबाय थायो आरो नन रिपिटिं होनो बेबायदि रिपिटिं जाया जेनेबा 5 मोनसे इरेशनेल नाम्बार्स बे 5 नि भेलुआ मा होनदों नोंसोरा 5 नि भेलुआ 3.1456784567 बेबायदि माबा फैबाय थागोन जोबनो रोङै बेबायदि मालाबाबो रिपिटेड जाया अब्ला बे बुस्थुआ जाहैबाय इरेशनेल नाम्बार्सफ्रा मा 5 फैगोन √3 फैगोन √7 फैगोन √5 फैगोन बेफोरबायदिया गासिबो इरेशनेल नाम्बार्स जाहैबाय रानजोब जाया जोआ बिसनिया अके बे जाहैबाय बेखौ एबार फैदो नेक्स्टआव नोंसिना नेक्स्टआव फैदो इउक्लिड राननाय बिमावफारि थारमाने इउक्लिड डिभिजन एलगरिथम होनो इंराजि टार्मखौ बांसिन गोसोआव ला बर' टार्मसफ्राथ' गोजौ क्लासाव एमएससि फ्राव सहैनाय नङा बिएससि फ्राव सहैनाय नङा ओंखायनो जों इंलिश टार्मसखौ बांसिन गोसोआव लानांगौ इउक्लिड डिभिजन एलगरिथम आंहा बर'निखौ गोसो लायोबाथ' कनफिउस जायो गोसोआवबो थानो नागिरा बुस्थुफ्रा इंराजिनिखौ लायोबा गोसोआव थासिनो आरो इउक्लिड्स डिभिजन एलगरिथमा मा इउक्लिड्स दा एलगरिथम माने मा एलगरिथमा जाबाय स्टेप बाय स्टेप मोनसे मैथमेटिक्सखौ बा मोनसे सल्यूशन खालामनोब्ला स्टेप बाय स्टेप होखानाय थायो बे स्टेप बाय स्टेप थांनाय खान्थिखौनो एलगरिथम होनो नोंसोर जेनेबा कम्पिउटार जेब्ला सोलोंनो थाङो पिजिडिसिए माबा माबि लानो थांब्ला सि लेंगुवेजफ्राव मोना होमबा नोंसोरो एलगरिथम बानायनो होयो कम्पिउटाराव माबायदि प्रग्रामिं बानायो बे एलगरिथम स्टेप थाङा होमबा सि लेंगुवेजफ्राव
बेनो आरो बे स्टेप बाय स्टेप थांनायफोरखौनो एलगोरिथम होनो हा बे डिविजन माने मा डिवाइड खालामनानै मोननाय मोनसे खान्थि बेखौनो डिविजन एलगोरिथम माने एलगोरिथम जितु बाहायगोन नङा होमबा स्टेप बाहायगोन बाहाय डिविजनानो बाहायजागोन डिविजन माने राननाय जागोन इउक्लिडआ सासे साइन्टिस्ट बेयो जाय बे नेम खान्थिखौ बे एलगोरिथमखौ राननाय जितु नेम खान्थि बेखौ बिथाङा दिहुनदोंमोन बे साइन्टिस्टनि नामाव बेखौ गोसोखांथि हिसाबै बे साइन्टिस्टनि नामावनो बे एलगोरिथमनि नामखौ दोननाय जादों ओंखायनो इउक्लिड्स डिविजन एलगोरिथम जाहैबाय हा दा बेनि खान्थिया मा बेनि नियमा मा जेब्ला हमना ला जेनेबा ए आरो बि ए बिया जेनेबा इन्टिजार नाम्बार इन्टिजार माने रग' अनजिमा नङा होमबा रग' अनजिमा ए बिया जेब्ला रग' अनजिमा जायो जेब्ला रग' माने दाजाबथाय रग' अनजिमा जायो जेब्ला दाजाबथाय रग' अनजिमा जायो दाजाबथाय रग' माने मा इन्टिजार जेब्ला रग' अनजिमा इन्टिजार जायो अब्ला माबायदि लिरनो हायो जों बेखौ अब्ला जों a equal to b q plus r होनो जेराव बे rआ lies between to b equal to 0 बेबायदि राइस थारमाने मायाबा a आ मा भाई a आ जाबाय जों आगे मोनाखै होनबा a आ जाहैबाय जोंहा रानजाग्रा नैबे जाबाय b आ जाबाय रानग्रा बे रानगासै आरो बे रानखोन्दा थारमाने आद्रा भाई मा जोंहा a आ जाहैबाय a आ मा रानजाग्रा भाई a आ रानजाग्रा b आ मा रानग्रा b आ जाबाय रानग्रा नैबे मा रानगासै राननानै जा मोननाय रानगासै बेयो जाबाय रिमाइन्डार आरा रिमाइन्डारखौ मा होनो रानखोन्दा बा आद्रा रानखोन्दा एनिफ्राय मा होनदों नैबे आरा बे बि आरो 0 नि गेजेराव थागोन मारै बिया जेनेबा नैबे रानग्राया जेनेबा 3 सापस हमना ला रानग्राया जेनेबा 3 नैबे बिया जेनेबा 3 होनदों बिया जेनेबा 3 रानग्रा आरो बियो जेनेबा 3 आ बोरै जेनेबा ओरै जाहैबाय रानग्रा 3 9 खौ माबायदि रानगोन नङा होमबा 3 3 9 नङा होमबा बे 9 बे 0 जाहैबाय होमबा नैबे रानग्रा होमबा नैबे आर रिमाइन्डारा बेनि खम जागोन नङा होमब्ला नैबे रानग्रानि खम जागोन होमबा बेखौ मा होनगोन जेनेबा नैबे लिरदो नोङो बिया थारमाने बिया 3 नि गाहायाव थागोन नङा होमबा रिमाइन्डारा 3 नि गाहायाव थाखानांगोन इकुवेल टु 0 बो जानो हानाय 3 नि गाहायाव माने 3 नि बाराबाथ' नैबे 3 नि बाराबाथ' रानजागोन ना ओंखायनो बे आरआ 3 नि गाहायाव थागोन आरो ओंखायनो बि नि गाहायाव थागोन थारमाने 2 जानो हागौ 1 बो जानो हागौ 0 बो जानो हागौ बे सिस्टेमै बेबायदि स्टेप बाय स्टेप माने राननानै दिहुननाय आदबखौ बे इउक्लिड होननाय साइन्टिस्टआ दिहुननानै गालांदों आरो बे रोखोमनि राननायखौनो बेबायदि राननानै जों एचसीएफ जितु हाइस्ट कमन फैक्टर एचसीएफ होनो एचसीएफ दिहुननो हायो बेबायदि खान्थिखौनो जोङो इउक्लिड एलगोरिथम बाहायनानै इउक्लिडनि नेम खान्थि बाहायनानै जोङो दिहुननाय जायो आरो एचसीएफ ओमफ्राय लेमा बाहाय मोनसे नोंस्रा आरो लेमा फैदों इउक्लिडनि नेम खान्थि उफ्रा आदब लेमा होनो नङा होमबा बेखौ जों बे लेमाया मा लेमाया जाहैबाय मा लेमा माने नैबे बेनिनो लेमा मोनसे दंबावो नङा होमबा लेमा माने मा लेमाया जाहैबाय बे साइन्टिस्टआ दिहुननानै गालांखानाय फोरमान जाखानाय मोनसे नेमखान्थि बे नेमखान्थिखौ बाहायनानै गुबुन मोनसे स्टेटमेन्टखौ जों जेब्ला फोरमायनो थाङो बा प्रमान खालामनो थाङो दिहुननो थाङो बे नेमखान्थिखौनो लेमा बुंनाय जायो अलरेडि प्रमान जाखानाय लेमा माने अलरेडि साइन्टिस्टआ फोरमान खालामखानाय प्रुफ खालामखानाय अके बे नेमखान्थिजों जिहेतु गुबुन मोनसे स्टेटमेन्ट गुबुन मोनसे फोरमायथिखौ जों जेब्ला फोरमान खालामनो हायो बेबायदिखौनो जों लेमा होननानै बुंनाय जायो अके
बेनो जाहैबाय दाना फैदो नोंसिनि दा मेथ्सआव फैदो 1.2 आव बेखौ बाहायगोन दै जों 1.1 आव मा होनदों इउक्लिडनि राननाय बिमावफारिखौ HCF दिहुननो थाखाय बाहाय इउक्लिडनि राननाय बिमावफारिखौ HCF दिहुननो थाखाय बाहाय होनदों जेनेबा 1 आव मा होनदों जोंहा लिरनाय दङ आयाव 135 आरो 225 बेयो मा बेबायदि थायोब्ला जोंहा इउक्लिडनि होखानाय नेमखान्थि बायदियै इउक्लिडनि जितु जों आगे मोनबोनाय इउक्लिडनि होखानाय नेमखान्थि बायदियै जोंहा अबे देरसिन नैबेनिफ्राय दुइसिन होमबा 135 आ नैबेनिफ्राय दुइसिन होमबा होमबा देरसिनखौ सिङाव दोननांगौ देरसिनखौ दुइसिनजों राननांगौ थारमाने 135 जों जों नैबेखौ लांदो 225 बेखौ रानलांदो बेखौ रानोब्ला मा थांगोन से थांगोन नङा होमबा से थांबा 135 अके 135 होमबा बे 0 जाहैबाय ओमफ्राय 12 निफ्राय 4 थांब्ला 12 निफ्राय 3 थांब्ला 9 होमबा 90 जाहैबाय नङा होमबा 90 दाना मा इउक्लिडनि नेमखान्थि बायदिया बे 90 जों साला नों रानजोबनो हायाखैथ' बे 135 बा बेखौ रानजोबनो हायाखै नालाय जों बेखौ ओरैबायदि साननांगौ बे जाम्बाया जोंखौ रानजोबनो हायाखै नालाय बे बुस्थुखौ जों बेखौनो आरो रानबावगोन नैबेजों नङा होमबा 135 बेबायदि गोसोआव लानांगौ आरो 135 खौ बेजों रानदोलाय बेजों रानजोबा बेसेबां थागोन बिदिबो सेजों थांगोन नङा होमबा नैजोंथ' थांनाय नङा नैजों थांबा थांनाय नङा सेयावनो थांगोन बेयो सेबा 90 बा बे 5 आ बाहाय फैबाय ओमफ्राय 13 निफ्राय 9 थांबा 45 फैबाय नङा होमबा 45 आरो बे 45 जों आरो बे 90 खौ रानदोलाय नियमा बिदि आरो बे 45 जों बे 90 आ रानजोबनो हायाखै नालाय बे 90 आ रानजोबनो हायाखै नालाय 135 खौ ताले बेखौ आरोबाव जों बिजों रानबावबाय 90 सादोब्ला बेसेबां 2 जों थांजोबबाय नङा होमबा 90 जेबो गैला नङा होमब्ला 0 जाहैबाय बे 0 जाहैबाय अब्ला जोंना HCF आ मा जाखो बे 0 जानायनि बिनि सिगांनिया नैबे HCF बे जाहैबाय HCF हाइस्ट कमन फेक्टरा बेनो दिहुननो गोनां HCF आ 2 नैबे 45 खौ लिरबानो जाबाय नैबेनि HCF आ 45 बेनो जाबाय एन्सारा नङा होमबा 196 आरो मा दं 196 आरो 382 196 आ दुइसिन नङा बेनिफ्राय 38220 दाना बेखौ 196 निबे देरसिनखौ सिङाव दोनदो 38220 बेजों रानदो दाना 1 जों थाङोब्ला बेसेबां थागोन 196 नङा होमबा बे माइनास जागोन नङा होमबा 12 निफ्राय 6 थाङोबा 6 होमबा बाव से खम जाहैबाय 17 निफ्राय 9 थांब्ला बेसेबां जागोन 8 जाहैबाय नङा होमबा बेनिफ्राय नैबेयावथ' से थांबाय नैबेयाव 2 निफ्राय 1 थांबा 1 जाहैबाय 186 नङा होमबा नेक्स्ट नैबे ओंखारलायबाय 2 सानदो एबार बेसेबां थांगोन बेयो एसे जाहैबाय 81 आरो 5 86 जाहैबाय नङा होमबा 86 9 आथिले थाहैबाय 9 सानजाबसे 9 आरो बे 17 जाहैबाय नङा होमबा 17 होमबा बे मा फैखो 12 निफ्राय 4 थांब्ला 8 जाहैबाय बा 15 निफ्राय 6 थांब्ला बेसेबां जागोन 9 90 थाहैबाय नङा होमबा नैबे 0 फैलायबाय नैबाय 0 फैलायबाय अब्ला अबेजों थांगोन 5 जों थांना 5 जों थांनांगौ 5 6 30 ओमफ्राय 5 9 45 आरो 8 जाहैबाय 9 थांजोबबाय नङा होमबा 0 जाहैबाय थारमाने मा बिनि माबाया HCF of मामानि 196 आरो 3822 आ 0 अबेनो थांगोन नैबेनो जागोन नङा होमबा HCF आ 196 बेनो बाखिखौ नोंसोर सानदो बाखि जितु उननिया होमवर्क थाहैबाय आया हायाबा आंखौ सोंहर अके नेक्स्ट नायदोलाय नेक्स्टआव मा होनदों बा एकर्डिं टु लेमा हिसाबै 2 नाय दिन्थिदि जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमाया 6q + 1 महरनि नङाब्ला
6 क्यूब प्लस 3 नङाब्ला 6 क्यूब प्लस 5 महरनि जेराव क्यूआ मायबा रग' अनजिमा होनदों रग' अनजिमा नङा होमबा जेनेबा जोंहा according to लेमा according to जितु इउक्लिड लेमा इउक्लिड को बाहायनानै बानायदो बेखौ according to लेमा होननानै लेमा बायदिब्ला होननानै इउक्लिडनि लेमा बायदिब्ला इउक्लिडनि लेमा बायदिब्ला मा according to लेमा मा जागोन जोंहा होनाय गैया होमबा a equal to जोंहा bq plus r नङा होमब्ला r आ मा होनदों b lies between 0 नङा होमबा थारमाने मा बाव होनदों दाना बे मोनबाय नालाय नाम्बारा मा होनदों जेनेबा a आ बेजरा अनजिमा साप'ज नैबे जेराव a आ बेजरा रग' अनजिमा जाहैबाय नैबे बेजरा माने odd नाम्बार जाबाय बेजरा माने odd नाम्बार जेराव a आ बेजरा रग' अनजिमा इंटीजर रग' अनजिमा माने इंटीजर ओके अनजिमा होमबा जिकुनु नाम्बारसा बाहाय मा होनाय दङ जोंहा होनाय दङ नङा 3q नङा होमबा थारमाने मा होनाय दं 6q प्लस 3 होनाय दं नङा होमबा बा 6q प्लस 1 होनाय दं नाम्बारा थारमाने मा जों हमना लानांगौ बेनिफ्राय 6 थारमाने नैबे रानजाग्राया 6 जाहैबाय 6q होनाय दं होमबा r बेजराखौ लानो होदों 6q थारमाने एनी मोनसे नाम्बारा जोंहा 6q प्लस 3 जों रानजायो 3 जोंबो नैबाव नायदो नोङो नैबे जुदि 6 ब्ला नैबाव बाव होनदों नालाय नैबेखौ नायोब्ला जोंनो बे दं नालाय नङा थारमाने नैबे जोंहा r आ रिमाइंडारा मा जाथावथाव r आ रिमाइंडारा 6 नि गाहायाव जागोन नङा होमबा इक्वल टु 0 निफ्राय मा जागोन नैबाव जेनेबा 6q प्लस रिमाइंडारा जुदि सपोज r आ मा जाथावथाव 0 जानो हागौ 1 जानो हागौ 2 जानो हागौ 3 जानो हागौ 4 जानो हागौ 5 जानो हागौ 6 नि गाहायाव जागोन नङा होमबा रिमाइंडारा आद्राया मा जाथावथाव 0 1 2 3 4 5 जाथावथाव नङा होमबा थारमाने 0 लायोब्ला मा जागोन सपोज नैबेखौ 6q 0 लायोब्ला नैबे 0 जाहैबाय नङा होमबा थारमाने 6q ल' जाहैबाय 6q जों बेखौ खोमोरबाय 6q को मा जोङो 3 into 2q लिरनो हाबाय नङा होमबा दा 2q बे 2q को जों मा लिरनो हायो qआ मबेबा मोनसे रग' अनजिमानो जिकुनु मोनसे रग' अनजिमा qआ मोनसे जिकुनु रग' अनजिमा दाजाबथाय बेजरा जानांगोन आरो जों बिब्दिनो थिक नेक्स्टखौबो जों बिदिनो लिरनो हाबाय जेनेबा नैबे 0 लादोंमोनथ' जों नेक्स्टखौ 1 लिरोब्ला 6q r खौ मा लिरनो हागोन 1 लाबाय नङा होमबा बे थाबाय आर नेक्स्टआव n2 मा लिरनो हागोन 6q प्लस r को 2 लालायबाय n3 आव मा लिरनो हागोन 6q प्लस 3 लिरनो हागोन n4 इक्वल टू 6q प्लस 4 लिरनो हाबाय नङा होमबा n5 इक्वल टू 6q प्लस 5 बिदि लिरनो हागोन नङा होमबा थारमाने मा होनदों नोंसिनो बाहाय बेजरा थारमाने odd नाम्बारखौ नायनो होदों odd नाम्बारा मा नैबेथ' रानजागोन odd नाम्बार बेथ' इभेन नाम्बार जाहैबाय बेफोर इभेन नाम्बार जाहैबाय नङा होमबा इभेन माने जरा नाम्बार नैबे बेजरा जागोन नैबे odd जाहैबाय odd नाम्बार नैबे इभेन जाहैबाय इभेन नाम्बार नैबे odd जागोन नङा होमबा odd जागोन नैबेबो इभेन जागोन नैबे odd जागोन नङा होमबा मा बाव कुइसनाव सोंदों बिसोरनो बेजराफोरखौ लानो हादों नालाय होमबा दिन्थिदि जायखिजाया दाजाबथाय बेजरा रग' अनजिमाया एटम महरनि नङाब्ला एटम महरनि जेराव qआ इन्टिजार जाहैबाय इन्टिजार माने जिकुनु माबा मोनसे इन्टिजार आरो इन्टिजारखौ माने रग' अनजिमा होमबा जों बेनिफ्राय बुंनो हायो जेराव a आ बेजरा रग' अनजिमाथ' जों नैबेनिफ्राय नैबे इकुवेशननिफ्राय जों बुंनो हायोदि जोंनि
आद्रा जोंनि मोननो गोनां बा मोननो गोनां रानखोन्दा अनजिमाफ्रा 0 जानो हागौ 1 जानो हागौ 2 जानो हागौ 3 जानो हागौ 4 जानो हागौ 5 जानो हागौ नङाब्ला बे हिसाबै जोङो नाम्बारफोरखौ मा मोनगोन नैबे दाजाबथाय बेजरा रग' अनजिमाफोरखौ जों मोननो हायो होननानै लिरदों नोंसोर 6q plus 1 6q plus 2 6q plus 3 6q plus 4 6q plus 5 मोननो हायो नाथाय मा होनदों नाथाय नोंसोर लिरदो नाथाय अबे अड नैबे जरा अनजिमा नङा होमबा नाथाय 6q plus 2 आरो 6q plus 4 जरा अनजिमा जायो बिसोरो इभेन नाम्बार माने जरा अनजिमा नैजों रानजायो नैजों रानजायो बेनिखायनो दाजाबथाय दाजाबथाय बेजरा माने अड नाम्बारफ्रा बेजरा अनजिमाफ्रा जागोन बेजरा अडखौ लादो नों अडआ मा नैबे अनजिमाफ्रा जागोन 6q plus 1 6q plus 3 6q plus 5 बेनो जाहैबाय ओके बुजिबाय दा मोनसे मोनसे 616 सोद्रोमानि आर्मि दोलोआ मोनसे पेरेडआव 32 सोद्रोमानि मोनसे आर्मि बेन्डआव हानजा सुरनांगौ आरो मोननै हानजाया एखे अनजिमानि थोंलारियाव हानजा सुरनांगौ थोंलारिनि बयनिख्रुइ बांसिन अनजिमाया बेसेबां जेराव बिसोरो हानजा सुरनो हायो बांसिन अनजिमा माने मा HCF दिहुननो थिनदों बाहाय हाइस्ट कमन फैक्टरखौ दिहुननो होदों बयनिख्रुइबो बांसिन अनजिमा नालाय हाइस्ट फैक्टर जाहैबाय नङा होमबा HCF खौ दिहुननो होदों बाहाय 3 मा होनदों 6169 दङ ओमफ्राय 32 बेखौ गोलाव नेमखान्थि बायदियै दिहुनदो HCF दिहुननाय जों नियम गैया होमबा मोनसे जेब्ला 616 खौ रानदो 2 जों फैयोब्ला 3 सानजाबनि 6 नङा होमबा 0 फैबाय होमबा 0 8 जों जाबाय नङा होमबा 8 सानजाबनि 16 आरो 2 जों रानलाय 2 सानजाबसे 2 ओमफ्राय 10 जाहैबाय नालाय 5 2 सानजाब 4 8 अके 2 जों रानलाय 2 जों बे 2 सानजाबसे 2 बा 1 थांबाय 5 जों 10 थांबाय अके 2 जों रानोब्ला बे 7 आरो 14 फैबाय 7 आरो माजों फैगोन 7 जों थांब्ला बियो 11 थाङो नङा होमब्ला थारमाने 616 निया मा 2 into 2 into 2 बे प्राइम नाम्बार जाहैबाय 7 into 11 थिग बिदिनो 32 खौ दिहुनदो 32 आ मा 2 जों 2 2 सानजाबसे 2 ओमफ्राय 12 थाहैबाय 6 जों 12 थाहैबाय 2 8 जों 16 2 जों 2 सानजाब 4 8 2 2 24 थारमाने 32 नि प्राइम नाम्बारफ्रा 2 into 2 into 2 into 2 into 2 ओके होमबा बेनि HCF फ्रा मा जागोन कमन फैक्टर नङा होमबा HCF of 616 32 बिसोर जागोन कमनखौ लादो अबे कमन नैबे कमन नङा होमबा बे कमन जाहैबाय मोनसे बे कमन मोनसे जाहैबाय बे मोनसे कमन बाखिथ' कमन नङा जों कमनखौल'सो लानांगौ 2 into 2 into 2 थारमाने 8 बेनि हाइस्ट कमन फैक्टरा हाइस्ट HCF आ 8 जाहैबाय गोरलैथार नङा होमबा बेबायदि सानबानो जाबाय एकर्डिं टु लेमा बायदियै इउक्लिडनि लेमा बादियै इउक्लिडनि लेमा बायदियै होननानै इउक्लिडनि लेमा बायदियै मा जोंहा A equal to BQ plus R नङा होमबा रिमाइन्डार दं नङा होमबा बिदि आरो उफ्रा बायदियै दिन्थिदो
बायदि जायखिजाया उफ्रा बेखौ दिन्थिदो जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ माबेबा रग' अनजिमा m नि थाखाय दिस महरनि बाय मा होनाय दं जोंहा बिनि कन्डिशना मा r लाइज बिटुइन नैबे b लाइज इक्वल टू 0 नङा होमबा ओमफ्राय नैबे मा होनाय दं रग' अनजिमा बर्ग अनजिमा माने स्कुवेर लानांगौ आरो बेखौ सानना लाखादो होमबा जोंहा मा नैबाव जोंहा होनाय दं मा होनाय दं नैबाव 3m plus 1 होननाय दं थारमाने जों 3m थारमाने नैबे बुस्थुआ जोंहा रानग्राया नैबे bआ 3 थारमाने 3 होनाय जायाखै होमबा 3m m आ जाहैबाय जिखुनु मोनसे इन्टिजार जिखुनु मोनसे रग' अनजिमा ओके बाव होनाय हिसाबै जिखुनु मोनसे दाजाब बर्ग रग' अनजिमा आरो जायखिजाया दाजाबथाय अनजिमा बे दाजाब पजिटिव आरो पजिटिव इन्टिजार थारमाने ओके m आ जिखुनु पजिटिव इन्टिजार थारमाने जों बेनिफ्राय 3m plus 1 बिदि होनो नालाय थारमाने जों 3 खौ बहायना लाबाय 3 बे 3m बे m साप'ज m खौ जों q बहायथ'दों q बहायना लाथ'दों प्लास r आ मा जाथावथाव बिदिबा नैबाव m आ जुदि 3 जाबायब्ला नैबाव जुदि नैबे 3 जाबायब्ला बिदि 3 जाबायब्ला थारमाने मा r आ मा जाथावथाव बे r आ होमबा नैबे 0 1 2 जाथावथाव नङा होमबा 0 1 2 रिमाइन्डारफ्रा बे रिमाइन्डारा नैबेथ' रानग्रा जाहैबाय 3 आ बेनि खम जानांगौ नङा होमबा 3 जों रानजायोब्ला 3 नि खम जायोब्ला मा 2 1 0 बे हिसाबै बानायलांदो दाना जिखुनु नाम्बारखौ जों मोननो हायो 0 लायोबा 3q मोनसे मोनबाय नङा होमबा बेनिफ्राय नैबाव जुदि जों मोनसे लाबावोबा n equal to 1 खौ लायोबा 3q plus 1 आरो मोनसे लाबावदो 3q plus r नि जायगायाव 2 r नि जायगायाव 1 लाबाय 0 लायोबा बे जाहैबाय नङा होमबा r आव 1 खौ होयोब्ला बे जाहैबाय बे r आव 2 खौ होयोब्ला बे जाहैबाय नङा होमब्ला आबा मा होनदों बर्ग लानो होदों बर्ग माने स्कुवेर लानो होदों स्कुवेर लायोब्ला 3q स्कुवेर नैबे जाबाय बेखौ स्कुवेर लायोबा मा जागोन स्कुवेर लायोबा 3 सानाव 3 9q स्कुवेर जायाखै होमबा बेखौ जों मा खालामनो हायो 3 into 2q स्कुवेर लानो हायो होमबा एखे नङा होमबा 2q बेथ' पजिटिभ इन्टिजार माने मा दाजाबथाय रग' अनजिमाखौ माजों फोरमायनो होदों नै बेहाय m जों फोरमायनो हायो बेहाय m होदों रग' अनजिमा m नि थाखाय m जों हमना लाबाय माने बे पजिटिभ इन्टिजारखौ जों जिखुनु मोनसे बेखौ सलुशन खालामोब्ला जिखुनु मोनसे इन्टिजार मोनगोन नङा होमब्ला बे इन्टिजारखौ जों माजों डिनोट खालामनो हायोनो 3m जों डिनोट खालामबाय रग' अनजिमा इन्टिजार m आ मोनसे पजिटिभ इन्टिजार थारमाने थिग बिब्दिनो बेखौ स्कुवेर खालामोब्ला मा मोनगोन बेखौ a plus b स्कुवेराव सिफायदो a plus b स्कुवेरा मा जोंहा 3q स्कुवेर नङा होमबा प्लास 2 a मा 3q नङा होमबा प्लास 1 स्कुवेर नङा होमब्ला 3q स्कुवेरा मा 3q 3 सानदावनि 9q स्कुवेर 3 सानदावनि 6q प्लास 1 होमबा बेखौ मा खालामगोन बेखौ जोङो 3 कमन लानो हायो होमबा 3 कमन लायोब्ला 3q नैबे 2 जाहैबाय 3 सानदावनि 3q स्कुवेर प्लास नैबे 2q जाहैबाय प्लास 1 होमबा मा होनदों नैबे q खौ बे इन्टिजारखौ जिखुनु बे बुस्थुखौ जों सलुशन खालामब्ला जिखुनु मोनसे पजिटिभ इन्टिजार मोनगोन आरो पजिटिभ इन्टिजारखौ मा जों m जों दिहुननो हायो m जों डिनोट खालामनो हायो नैबाव होखानाय पजिटिभ इन्टिजारा m जों m लिरबाय बेखौ m plus 1 थिग बिब्दिनो बेखौ स्कुवेर लाबाय बेखौ फर्मुलायाव लांदो फर्मुलायाव लाङोब्ला 3q स्कुवेर जाहैबाय प्लास 2 फर्मुलाया a आ जाबाय 3q b आ 2 प्लास बे 4 जाहैबाय नङा होमबा बे मा जागोन 3 सानदाव 9q स्कुवेर प्लास 3 सानदाव 6 12 12q प्लास 4 नङा होमबा 4 होमबा बे फर्मुला लादो मोनसे 3 कमन लादो
3 बा 3 सानजाब 9 जाहैबाय q स्क्वायर प्लस 3 सानजाब 4 12 q प्लस नैबे 3 मोनसे कमन लादो 3 प्लस मोनसे 1 होमबा बेबो आगेनि बायदि नङा होमबा बेखौ सलुशन खालामब्ला नैबे बुस्थुखौ जों सलुशन खालामब्ला मा जिखुनु जों पजिटिभ इन्टिजार मोनगोन हो जाय पजिटिभ इन्टिजारखौ m जों फोरमायनो हायोनो नैबे लिरनाय दं नङा होमबा नोंसिनि कुइसनाव m प्लस 1 जायखिजाया दाजाबथाय बर्ग अनजिमानि रग'आ m नि थाखाय नैबे लिरदो एन्सारखौ लिरदो जायखिजाया दाजाबथाय रग' अनजिमानि बर्गआ नैबे लिरदो दाना एन्सारखौ लिरदो जायखिजाया मा होनदों जायखिजाया रग' अनजिमानि बर्गआ जायखिजाया रग' माने इन्टिजार रग' अनजिमानि रग' अनजिमानि बर्गआ रग' अनजिमा m नि थाखाय रग' अनजिमा m नि थाखाय मा जायोनो m नि थाखाय 3m नैबे नङा होमबा 3m आरो बे एखे नङा होमबा 3m एबा होननानै 3m एबा 3m प्लस 1 महरनि जायो बास एन्सारा बेनो नङा होमबा गोरलैथार नङा होमबा फैदो नेक्स्ट सोंथियाव माखासे नोंसोर न'आव बानायदो दै बेफोरखौ गोरलैसो 1.1 मोनसे जाहैबाय i नि 140 आरो मोनसे मोननै बानाय होनसै आङो 3825 अके बेखौ ओरै जाहैबाय बे 140 ओरै लादो 42 जों रानदो 2 जों मा थांगोन 7 सानजाबनाय 14 7 बे लाथिख'आव फैबाय नङा होमबा 2 जों थाङा ना थाङा 2 जों थाङो नङा होमबा 2 3 सानजाबनाय 6 10 5 जों फैबाय नङा होमबा 35 आ माजों थांगोन दा 35 आ 5 जों थांगोन ना 5 सानजाब 7 35 प्राइम नाम्बार फैबाय नङा होमबा बे प्राइम नाम्बारा गावजोंनो रानजाबाय प्राइम नाम्बार इट्स डिविजिबल बाय इटसेल्फ और 1 होनदों प्राइम नाम्बार माने बियो गावजोंल' रानजायो गावजोंल' रानजायो आरो 1 जों रानजायो बेखौनो प्राइम नाम्बार होनो बे प्राइम नाम्बार माने बिनि रोदाफोर जाहैबाय दा बेखौ बोरै दिहुनगोन 140 इक्वल टु मा दिहुनगोन नोङो दा बिनि माबाया 2 into 2 नि बेखौ लिरदो 2 into 2 into 5 into 7 नङा होमबा दा बेखौ जों ओरैबो लिरनो हायो 2 स्क्वायर into 5 into 7 बे 2 आ मोननै होननानै देरबाय दिहुननो गोनांबा 140 नि रोदा सानजाबगिरिफोरा बेनो नङा होमबा 2 स्क्वायर into 5 into 7 बास थिग बिदिनो बेबो बेखौ रानदो माजों रानगोन 3 जों थाङोबा बेसेबां 3 जों 3 सानजाब 3 3 सानजाब 2 6 3 सानजाब 6 22 थांबाय 2 जों 21 जाहैबाय नङा होमबा 22 15 थैबाय 15 आ माजों 15 जाबाय 5 जों थांगोन नङा होमबा आरो 3 जों थांबावगोन बियो 3 जों 4 into 12 ओमफ्राय 3 सानजाब 2 6 15 थांबाय 15 आ माजों थांगोन 5 जों थांगोन नङा होमबा 5 सानजाब 3 15 नङा होमबा आरो माजों थांबावगोन बेलाय 5 जों थांबावगोन ना थांबावा 5 जों माजों थांगोन 5 8 40 25 5 सानजाबा 25 85 आरो माजों थांगोन 5 जों थांबावगोन होनबा 5 सानजाब 5 35 7 प्राइम नाम्बार जाहैबाय प्राइम नाम्बाराथ' 17 गावजोंनो रानजागोन नङा होमबा थारमाने 25 नि रोदा सानजाबगिरिफोरा
गिरिफोरा सानजाबगिरिफोरा मा मानो 3 into 3 into 5 into 5 into 17 dan जों ओरैबो लिरनो हायो 3 square into 5 square into 17 बस बेनो नङा होमबा इजिथार नेक्स्टआव फैदोलाय 2 मा होनदों होखानाय दं 2 आव जोंहा फोरमान होदों LCM into HCF खालामनाय लोगो लोगो मा होनदों मोननै अनजिमा A into B नि समान मोननै अनजिमानि सानजाब गासैया समान होनदों आं मोनसे सानना दोनसै 26 नैबे 1 नि 26 आरो मा दंनो आरो 91 दं 26 खौ रानदो 26 खौ ओरै 2 जों रानोब्ला नै सानजाबसे 2 3 जों 6 होमबा प्राइम फैबाय नङा होमबा प्राइम नाम्बाराथ' प्राइम गावजोंल' रानजायो नङा होमबा जाहैबाय ओमफ्राय 91 आबो मोनसे प्राइम नाम्बार होनजायो माजों थांनो रानगोन 7 आ मा जागोन बे 7 into 13 हो 13 आ 13 जों रानजाबाय 13 से नङा होमबा थारमाने मा बिनि एलसीएम दिहुनदो LCM of 26 91 नि LCM मा मोनखो जों ओरैखौ लिरना लाग्रो सिगां होमबा 26 आव मा दं 2 into 13 91 आव मा 13 into 7 into 13 नङा होमबा थारमाने मा LCM मा LCM of 26 91 आ 26 आरो 91 आ बेसेबां LCM माने कमन का नायदो कमनाथ' 13 नङा होमबा बाकी जितु कमन गैया बेखौ लिरजोबदो 7 नङा होमबा ओमफ्राय HCF हाइस्ट कमन फैक्टर माने जितु कमन बेखौल' नांगौ नङा होमबा 13 नङा होमबा मा जोंहा मा फोरमान खालामनो होदों बे LCM HCF बेजों सानजाबनानै बेनिफ्राय बेजों सानजाबा एखेनो हा फोरमान खालामनानै फोरमान खालामनांगौ होननानै फोरमान खालामनांगौ होनना लिरदो LCM मा LCM आ नैबे नङा होमबा जोंहा LCM into HCF LCM आ बे बेसेबां जागोन सानजाबना लादो बिसोरखौ गथा 7 जों सानजाब्ला 91 आरो ओरै जाहैबाय 91 into 2 बेसेबां 91 नै सानजाबसे 2 9 जों 18 जाहैबाय 182 नङा होमबा थारमाने मा फोरमान खालामनांगौ दि LCM आ जाबाय 182 नैबे into नैबे 13 HCF इक्वल टु बेजों सानजाबा 26 into 91 समान नंगौना नङा नायदो समान बेजों 23 66 आरो बेबो 23 66 फोरमान जाबाय नङा होमबा प्रुफ जाबाय 3 नाम्बारनिखौ नाय रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै गाहायाव होनाय रग' अनजिमाफोरनि LCM आरो HCF खौ दिहुन आगेनि बायदि गोलाव नियमजों साननानै दिहुनदो जेरै जों आगे दिहुनामोन मोनथामनिबो LCM आरो HCF दिहुननाय सिम्पलथार 12 होनाय दं 15 होनाय दं 21 होनाय दं बेखौ बोरै खालामनांगौ 12 ओरै खालामदो 12 2 जों रानदो 6 सानजाबनाय 12 बेजों 2 जों 3 नङा होमबा 3 सानजाबनाय 6 3आथ' 1 जों फैगोन थिग बिदिनो 15 खौबो रानदो बेजों मा 3 जों 5 सानजाबथाम 15 होमबा 5 आथ' 5 प्राइम नाम्बार जाहैबाय 15 21 खौबो रानदो 3 जों 7 आथ' प्राइम नाम्बार जाहैबाय 1 जेनेबा 12 ना मा मोनखो बेखौ सानदो 2 into 2 into 3 15 आ मा मोनखो 3 into 5 नङा होमबा 15 आरो 21 आ मा मोनखो 3 into 7 थारमाने मा बेनिफ्राय LCM आरो HCF दिहुनदों LCM आ मा लवेस्ट कमन फैक्टर कमनखौ नायग्रोदो सिगां अबे कमन भालाय 3 कमन नङा होमबा फार्स्ट 3 खौ लिरदो
बाखि जितु मिलियाखै बेखौ गासिबो लिरजोबबानो जाबाय 3 3 3 मोनथाम मिलिबाय नङा होमबा 2 2 बे 2 2 into 2 आरो नैबाव 5 दङ आरो गाहायाव 7 दङ सानजाबदो सानजाबनाय जा मोनो बेनि एलसिएम ओइसिबा मा ओइसिबा हाइस्ट कमन फैक्टर जितु कमन फैक्टर 3 3 3 बे कमन फैक्टर बास बेनो बे सानजाबनानै भेलुखौ दिहुननानै लादो बास बेनि एलसिएम आरो ओइसिएफ बेसेबां गोरलै नङा होमबा बाखि आरो बेनि 2 3 दङ बेखौ नोंसोर बानायदो होमवर्क जाहैबाय नेक्स्ट 4 आव फैदोलाय 4 आव मा होनदों होनाय दंदि ओइसिएफ हाइस्ट कमन फैक्टरा 9 आरो एलसिएम आयत दिहुन एलसिएम को दिहुननो होदों नङा होमबा एलसिएम को दिहुननो होदों जों मिथिखागौ नङा होमबा 4 आव we know that बा जों मिथिगौ होननानै जों मिथिगौ मा मिथिगौ जों मिथिगौ नङा होमबा एलसिएम into ओइसिएफ equal to A into B ओमफ्राय बाहाय मा दङ ओइसिएफ of बे 9 ओइसिएफ होनाय दं जोंहा एलसिएम दिहुननांगौ नङा होमबा एलसिएम को दिहुननांगौ जोंहा ओइसिएफआ मा होनाय दं 9 होनाय दं ओमफ्राय A and B आथ' बेनो नङा होमबा नैबे 306 into 657 नङा होमबा जोंहा एलसिएम को दिहुननांगौ एलसिएमआ मा बेनो एलसिएम थाङोबा मा 306 into 657 into 9 बिनि जा माबाना मोनो बेनो जाहैबाय एलसिएम नङा होमबा 34 into 657 दा बे जों सानजाबलायदो 2 2 3 3 8 पास एन्सारा बेनो एलसिएम नेक्स्ट नाय 5 आव मा होनदों जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय 6n अनजिमाया 0 सानजाबमाजों जोबनायाव जानो हायो ना हाया 6 whole to the power square या बिनि स्क्वायर खालामोब्ला आरो 6 को स्क्वायर खालामोब्ला मिथिंगा अनजिमा बेनि n आ नेचुरेल नम्बर जाहैबाय नेचुरेल नम्बर माने मा 1 2 3 तारमाने मा 6 1 स्क्वायर 6 2 स्क्वायर 6 क्यूब 6 4 बिदि जाहैबाय नङा होमबा बेखौ बिनि जोबनायाव 0 मोननांगौलायनो जायोना जाया होनदों सानजिमाजों जोबनायाव जायोना जानो हायोना हाया नायग्रोम माने प्रमान खालामनो होदों नायग्रोमनो होदों नङा होमबा ओरैनो 6n 6n नैबे n जाहैबाय n आ मोनसे नेचुरेल नम्बर n माने मा 1 2 3 4 बिदि नङा होमबा नेचुरेल नम्बरा अब्ला मा होनदों जोबनायाव 0 जायोनो जोबनायाव 0 जानांगौ बेनि माबाया जायोना जाया नायनो होदों नायनायसै नोंसोर दा नायोब्ला मा खालाम सापस नेचुरेल नम्बर बहाय नायदो 6 1 equal to 6 फैबाय नङा होमबा 6 2 equal to बेसेबां 36 फैबाय नङा होमबा 6 क्यूब नेचुरेल नम्बर 1 2 बहायलांनो होदों नालाय बहायदो नेचुरेल नम्बर बहायोब्ला बेसेबां बेसेबां जागोन 266 to the power equal to 1246 थारमाने मा होनदों लास्टआव जेब्लाबो 6 6 6 फैयो जेसेबांखि नोङो 6 to the power n आव जेनेबा 6 to the power 5 होब्लाबो लास्टआव 6 आनो फैगोन 6 to the power 6 होब्लाबो लास्टआव 6 आनो फैगोन जेब्लाखि नोङो 6 to the power 78 होब्लाबो बे लास्टआव 6 खौनो मोनगोन आरो होमब्ला मालाबाबो नों 6 to the power n आव लास्टआव मालाबाबो 0 मोना थारमाने बा नङा जाया 7 into 11 into 13 plus 13 and to अनजिमा जथाय अनजिमा बिजिरना हो बे कम्पोसाइट नंगौना नङा बे नायनो हो कम्पोसाइट नाम्बार होनो गावजोंबो रानजागोन 1 जोंबोथ' रानजाखागोन आरो गेजेराव सोरजोंबाबो रानजाबावो बेखौ कम्पोसाइट होनो बेखौ नायनो होदों आरो जथाय अनजिमा बिजिरनानै हो मानो जथाय अनजिमा बेखौ बिजिरनानै हो 6 7 into 11 into 13 plus 13 ओमफ्राय बेखौ खालामनो नायदो नोंसोरो 13 कमन लादो बाय 13 होयोब्ला जोंहा मा 11 into 7 फैबाय प्लस 1 थाहैबाय नङा होमबा बेसेबां 13 into 77 78 जाहैबाय नङा होमबा 77 78 78 आ माजों लानजायो बियो 6 बे 78 आ माजों रानजागोन 2 जों रानजागोन नङा होमबा 6 जों रानजागोन आरो 13 जोंबो थांगोन थारमाने फेक्टरा बेना मोननैनि बारा नङा होमबा फेक्टरा मोननैनि बाराखायनो बेखौ जों बे 78 आ गावजोंबो रानजागोन 1 जोंबो रानजागोन नङा होमब्ला आरो मा होनदों गेजेरावबो नै सोरजोंबा रानजागोन 2 जों रानजागोन 6 जों रानजागोन थारमाने बियो कम्पोसाइट
कम्पोसाइट होनो कम्पोसाइट माने जथाय मा लिरदों बर'नि मा होनो जथाय अनजिमा जथाय अनजिमा माने कम्पोसाइट नाम्बार हो कम्पोसाइट नाम्बार थिग बिदिनो गाहायखौ नायबावदो नैबाव मा होनदों 6 5 into 4 into 2 3 2 into 1 plus 5 5 खम लादो 5 खम लायोबा 7 into 6 into 4 into 3 into 2 into 1 plus 1 बेयाव लिरनांगोन आरो नोंसोर बे 78 आ नैबाव लिरदो मोनसे खोथा 78 आ 2 जोंबो रानजायो 6 जोंबो रानजायो 13 जोंबो रानजायो ओंखायनो बियो जथाय अनजिमा थिग बिदिनो बेफोर जा राननानै जा सानजाबनानै मोनगोन बे गथा अनजिमाया माजों रानजागोन निश्चय 6 जों रानजागोन निश्चय 4 जों रानजागोन निश्चय 3 जोंबो रानजागोन निश्चय 2 जोंबो रानजागोन नङा होमब्ला 2 जोंबो रानजागोन होनबा बेसेबां अनजिमा मेल्ला फेक्टर दं नङा होमब्ला ओंखायनो बेबो मोनसे अटोमेटिक नों बुंबानो जाबाय बे जितु बेखौ 5 into जितु अनजिमा मोनो नङा होमबा बेखौ बुंबानो जाबाय नैबाव जा अनजिमा मोनो बे अनजिमाया गमामायैनो 6 जों 4 जों 3 जों 2 जोंबो रानजागोन ओंखायनो बियो मोनसे जथाय अनजिमा ओके ओंखायनो बियो मोनसे जथाय अनजिमा नोंसोर लिरबानो जाबाय बियो माजों रानजानो हागौ 6 जों 4 जों 3 जों 2 जों बेनिखायनो बियो जथाय अनजिमा जाहैबाय बेनिखायनो बियो जथाय बा जथाय अनजिमा कम्पोसाइट नाम्बार अनजिमा ओके पास बिदिनो लिरबानो जाबाय 7 आव मा होनदों मोनसे गेलेग्रा फोथारनि सोरगिदिं मोनसे बेंखन महरनि लामा दङ सनिया फोथारनि फाखोसे ड्राइभ खालामनो 18 मिनिट्स सम लायो आरो रबिया एखे जथायखौनो 2 मिनिटआव लायो हमनानै लाबाय बिसोर सानैबो एखे थावनि बिन्दोनिफ्राय आरो एखे समाव जुरियो आरो एखे दिगावनो थाङो दा बेसेबां मिनिट समनि उनाव बिसोरो आरोबाव जुरिजेननाय थावनि बिन्दोआव लोगो मोनलायफिनगोन 7 नि बुजिबाय बिसोर मोनसे बेंखननो नैबे बेंखननिफ्राय आरम्भ खालामदों सानैबो मा नाम बिसोरनि नामा सनिया आरो रबि सनि आरो रबि सनिया मा होनदों 18 मिनिटआव सहैनो आरो सासेया 12 मिनिटआव आरम्भ खालामदोंमोन बिसोर माला लोगो मोनलायफिनगोन बेखौ गिदिंबाय थानायाव बेनिफ्राय आरम्भ खालामदोंमोन बेनिफ्राय ओरै गिदिंनानै सासेया 18 मिनिट्सआव सफैनो आरो सासेया 12 मिनिट्सआव रबिया सफैयो होमब्ला अबे टाइमाव बिसोरो लोगो मोनलायगोन सानैजों होमबा साननानै खेबसे गिदिंनायाव 12 मिनिट्स लायोबा होमबा रबिया 12 आ नेक्स्टआव 24 जागोन 18 ब्ला बियो बेसेबां जागोन नेक्स्टआव 36 जागोन नङा होमबा नेक्स्टआव बे 18 आरो खेबसे गिदिंबावबा मा 54 जागोन नङा होमबा नेक्स्टआव बियो बेसेबां जागोन 36 थारमाने मा बिसोरो मा नैबे 36 मिनिटआव लोगो मोनलायगोन नङा होमबा 36 मिनिटआव लोगो मोनलाय बेनो जाबाय बिसोरनि हाइस्ट कमन फेक्टर नोंसोर हाइस्ट कमन फेक्टर बेखौ माबादो गोलाव नियम खान्थि बायदि बानायदो ओरैबायदि खालामबा मोना होमबा 36 आव माला मोनो HCF दिहुननांगौ थारमाने 18 खौ रानदो 2 जों 9 18 नङा होमबा 9 जों 9 18 3 3 9 नङा होमबा थारमाने मा 18 आ 2 into 3 into 3 एलसीएम दिहुननो होदों एलसीएम बियो 12 थारमाने 12 ना मा नैबे 12 2 जों 2 साननानै 12 2 जों 3 थारमाने 2 into 3 थारमाने मा एलसीएम आ मा बिसिनालाय 2 कमन 3 कमन नङा होमबा 2 into 3 into 3 into 2 थारमाने 3 सानदाबनाय 6 into 3 सानदाबनाय 6 36 नङा होमबा बे जाहैबाय एलसीएम दिहुननाय नङा होमबा बुजिबाय बिदि दिहुननाबो मोनो अके होमबा दिनै दोनथ'नोसै अके मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट हर आरो बबेबा मोनसे बुस्थुखौ बुजियाखैब्ला आंखौ सोंहर आरो बबेबा मोनसे टपिकखौ बुजायगोजानो लुबैदोंब्ला बुंहरनो हागोन
बास एसेनोसै दिनै हा बाय थेंक